खुलुमबाय लोगोफोर एक्चुअली आं दिनैहाय मोनसे फेसबुक पेज नुदों बावहाय जोंखौ बुंदों मा एनिथिं एमजे आरो अफ्रि साननैसोनि उनाव BPF आव जयनिं जासिगोन दा बिराद इन्टारेस्टिं आरोखि बेफोरो दा बिथांमोना बुंदों लैहोर नि बाथ्राखौबो बुंदों बिथांमोना सानसे समावहाय BPF आव जइन जाबाय आहा बुंनांगौ जेबो गैया बिथांमोनखौ आं आवगोलनिफ्राय बुंबाय थादों पलिटिक्सआव हाबनाया बा बे गावबा गावनि व्यक्तिगत बाथ्रा सोरबाया दिनै BPF आव हाबदों सोरबाया दिनै कंग्रेसआव हाबदों सोरबा UPPL आवबो हाबदों UPPL आवबोथ' मेरला जयनिं जागासिनो दङ माथो जोंफोरलाय मा जोंफोर हाबनानै जुदि BPF आव हाबनानै जुदि एनिथिं एमजे BPF आव हाबनाय लगे लगेनो जुदि BPF आ माबा मोनसे डेभेलप जायोब्ला जा बुंनांगौ जेबो गैया खिन्थु BPF हिसाबै हाग्रामाया सिबा आवगोलनि बारग' सिबा बे गाव हारसिंनो स्ट्रंखा स्ट्रिक्टखा आरो ओमफ्राय सोरनिबा दैदेननायजों बा सोरनिबा माबाजों ओरै जारलायनाय माबाखौ नुवा BTC आव गाव हारसिंनो गाव 100खौ 100 खालामनानै लायो नाथाय बेबो गोरोन्थि UPPL आ मा UPPL नि मा नांगोन सोद्रोमाखौनो होननांगोन हयथ' बै फेसबुक पेजखौ आंनि साइडआव होनानै होदों दे स्क्रिनावहाय नायलांबाय जोबथासिम दोनगोन आं बिनि फेसबुक पेजखौ फल' खालामबानो जाबाय जायफ्रा आंनि चेनेलखौ फल' खालामनाय बिथांनि फेसबुकखौबो अननानै मनिटाइज खालामनानै हो बा फल' खालामनानै हो शेयार खालामनानै होबानो जाबाय बिनि फेसबुकखौ दे पेजखौ थ' बाथ्राया जाहैबाय मा दिनैहाय जों जुदि हाबोब्ला जोंहा पलिटिक्सआव हाबनो हानाय बा गोहोआ दं जों सोरनाव हाबगोन जों गावनो डिसाइड खालामाखै बै सोरबा सासे फेसबुक पेजआ मालिकआ बिगोमाया जोंनिखौ डिसाइड खालामलायनानै जुदि बिदि फेसबुकआव जुदि पेजआव हगारलायोबा माब्रै जानो नोंथाङा नोंथांनिखौ हगारनानै लाब्रा आं उमुक थारिखआव उमुक दिनाव उमुक समायाव आङो UPPL बा BPF बा कंग्रेस बा BJP बिथांमोनजों जयनिं जासिगोन बे खोथाखौ फोरमायनानै ला मालायनिखौ लिरदेरनांगौ बा फुनदेरनांगौ बा माबादेरनांगौ बुंनांगौ दरखार गैया दा हमनानै ला गुबुन फेसबुक पेज दं बिसोरखौबो गोदाव सोराव जुदि आंबो लिरलाबायनानै होयोब्ला माब्रै जागोन बै बिगोमाफ्रा गोसोआव एसेब्लाबो नांहैगोन आं दिनै आंखौ माबायदिहाय बुंनो हाखै बिलाय आं हाबहैगोन हाबनाय हाबिया आंनि बे व्यक्तिगत बाथ्रा आं दिनै गभर्नमेन्ट जबबो मावनो हागौ गभर्नमेन्ट जब मावनायाथ' मालाबाबो बियो माबा खालामथारनो हाथारा जेब्ला इलेक्सन जायो खालामनो हायो सोरबा सासेखौ माबा मोनसे गोसोजों खिन्थु खुला मेला नङा आयेन भाबे माबा माबि खेथ्रआव जुदि थाङोब्ला कयेकटा बिथिङाव गेजेन जाहैयो जायनि जाहोनाव बिथांमोनखौ गुबुनाव पस्टिं खालामनानै होयो इलेक्सन समावहाय थ' बिथाङा मा आंनिख्रुइबो गोरों जानो हागौ दे आंनि हाबनाय हाबिया बे उननि बाथ्रा भिडिअबो लाबोनो गोसो गैयामोन आं एथ'राब दिनै सप्ता खनसेसो आं भिडिअ लाबोआ बे मोनसे टारगेट दंमोन थ' बिदि साननायलाय बेथ' बिदि लिरदोंब्ला गोबां मानसियानो शेयार खालामगोन बेखौ थ' खालामनायनि सिगां आं बे बुस्थुखौ आं बुंग्रोनांगोन होननानै आं बेखिनि बाथ्राखौ बुंदों पलिटिक्सआव जों हाबनानै जों जेबो हिलायहैनो हाया UPPL आवनो होन BPF आवबो होन सोरबा सासेयावनो होन जेबो हिलायहैनो हाया जेबो खालामहैनो हाया जों हाबबानो जे गासैबो हाबजोबगोन बे नङा जों हाबबानो जे सोरबा सासे देरहागोन बे नङा एनिथिं एमजे हाबनाय लोगो लोगो जे देरहागोन बा माबा मोनसे जाहैगोन बे नङा मिथिबाय पलिटिक्सखौ अनलि दान्दिसे समल' लानांगौ दान्दिसे समनि थाखायल' बे आंगो लोगो नङा पलिटिक्सआ आं UPPL नो थाथाबबाय थानानै जे आं माबा मोनसे जाहैगोन बेखौबो नङा आं बुंदों पलिटिसियान जुदि जानोब्ला डेन्जार दाखु बायदि जानांगोन लिडार बायदि जानांगोन दम थानांगोन अब्लासो बियो पलिटिक्सआव पलिटिसियान बा माबा मोनसे जानो हागोन नङाब्ला थैनोबो जानो हाया आरो पलिटिसियानफोरा डाइरेक्ट पलिटिक्सआव नोंथाङा जुदि हाबनो गोसोब्ला डाइरेक्ट MCLA इलेक्सन गेले लिडार जानो सोलों अब्लासो नोङो पलिटिक्सनि बारखौ मोनजागोन नङाब्ला ओरैनो जोंफोरबायदि बाथा बुथानो माबा माबि खुदिया बारियानो जायाफ्रामा बेफोरबायदि खालामबाय थानाय बुंबाय थानाय खामानि गैया लाब गैया जाथारनोब्ला एकदम गुन्दाफोरबायदि जाखानांगौ ओमफ्राय मा जानांगोन फुरा दम थानांगोन दम गैयाब्ला जेबो पलिटिसियानबो जानो हाया आरो जेबो जानोबो हाया जिबनाव बे आनसाक्सेसफुल जाहैगोन बियो
पलिटिशियान जानो सानदोंब्ला आरोखि जों पलिटिशियान नङा बा जों एफाराब माबाबो नङा जों पलिटिशियानबो जानो सानाखै बा माबा मोनसेबो जानो सानाखै एनिथिं एमजिया जायो ना माया आं बेखौ बुंनांगौ दरखार गैया खिन्थु एनिथिं एमजिया आंनि मोनथिनायाव आं बेक्तिगत आं बिथांजों सावरायनानै जाखिनि बाथ्रा मोननाय ना हिसाबै बिथाङाबो पलिटिशियान जानायनि मोनसे थांखि गैया बिबो रायलायो सम खिन्थु बियो BPF जोंबो गैया UPPL जोंबो गैया आंनि मोनथिनायाव खिन्थु बियो निर्दलिया गेलेगोन बेखिनि बाथ्राखौ बुंबाय थायो सम खेला गेलेनायाव खिन्थु बियो मालाबाबो गेलेया आंनि मोनथिनायाव सोरबाया साननो हागौ बिसोरो जोंनि बुंनाया जानो हागौ वान साइडेड खारन वान साइडेडनि जानायनि बाथ्रा बुंनायफ्रा ओरैबायदियावसो जादों जोंनि बाथ्रा बुंनायफ्रा सोरबाया जुदि वान साइडेड सानदोंबा बे वान साइडेड नङाला बे जेनेरेल सानदोंबा बे जेनेरेल जालांगोन बाथ्राया बे आरोखि मोजाङावबो सान आरो गाज्रियावबो सान आं बेखिनि खोथाखौ बुंगोन जोंनि बाथ्रा बुंनाया दिनै UPPL हिसाबै बबेयाव दिनै BTR गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव UPPL सरकारा बबेयाव मोनसे मोजां भवन लुफुंजोबनो हादों कमप्लिट खालामनो हादों बेखौ सोरबा हासिथुना बुंनो हागोन नामा आरो बबेयाव माबा मोनसेखौ मोजाङै NDA बिनि खामानिखौ कमप्लिट साक्सेस खालामजोबनानै होनो हादों नैबे BTR सरकारा नैबे गोजोन गोरोबथानि गेजेरजों बेखौ UPPL सोद्रोमाफोरा लिरनानै हरलाय कमेन्ट सेक्सनाव बिथांमोना मा लिरगोन रिहेबिलिटेसन होजोबबाय मुंख्लंफोरनिखौ होजोबबाय ओमफ्राय मार्टिएस्टम लुनायनि खुन्थिया गायसनदों बेखौ बुंगोन लामाखौ एथ' हाजारथा बानायबाय एथ' हाजार किल'मिटार बानायबाय बेखौ बुंगोन बे मोजां लामा बबे खिन्थु नैबे मा होनना बुङो गभर्नमेन्ट सरकारनि न' लुनानै होनाय गोदानै साबेसे मोनखो नैबेफोरखौ एसे बुंनानै हो अब्लाना साक्सेस जागोन मोजांबो जागोन जोंबो खोनानायाव एसे गोजोन मोनगोन बेफोरखौ साक्सेस खालामनाय नुवाखै बेखायसो जोङो दिनैहाय UPPL गभर्नमेन्ट नैबे गबिन्द बसुमतारी फेरेंगा मोननो मा होननानै बुङो नैबे CMआ प्रमद बर' बिसोर साथामखौ जों बुंनो गोनां बायध्यता आरो UG ब्रह्मआबोथ' बुंदोंमोन मेगन मेसेबनानै रन्जन दैमारिया सागान होदोंमोन नाथाय दिनैसिमबो रन्जन दैमारिखौ मेगन मेसेबनानै UG ब्रह्मआ थिफुदलासो बुङो दिनै मानो बरननो हायाखै बेफोर कुइसना एग्जाम्पलाव दिनै गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव केस कर्ट गाहैनायनि नामावहाय मानो दिनै फैसा बेनार लानानै बिनो गोनां जादों बेफोरनि सोमोन्दै बुंहरलाय एसे मानो बिनो गोनां जादों बे जाय फेसबुक पेजाव लिरग्रा मानो लिरनो गोनां जादों जोंफोर मानो बुङा जोंफोर भुक्तभोगि जोंफोर मेघालय बायदियाव जेब्ला बायदि रोखोम आइजें आइला माबा माबि रोगानायाव हरसे सानसे बिदि थाबायनानै जों आगोर मोना बेफोरबायदि फाफ्लिया बुजोबो बेफोरो लावथि ओरैदि आखाइखौनो होनो हाया इदिखौनो होनो हाया आखाइया फाफ्लिया बेफोरबायदि मोनग्लुंजोबनानै फैयो बेफोराव जोंफोर दुखु नाङा बिखा खामा सोरबायदिया खामा आबसुनि सोद्रोमाफोरनावबो दङ बुंनो हायाखै बेसेराफोर कयेकजना बुंनो हायाखै बुंनो सानगौ बिथांमोनाबो बुङाखै माखौ बुंनो सानगौ बेसेराफोर जाय सोद्रोमाफ्रा खानाय लान्था ओरै सफा हनानै ओरै नामफोरखौ लिरनाय बिसोरनि बिखायावसो दं बिसोरनि गोसोआवसो दं जों बर'लेण्डनि थाखाय मा खालामाखैमोन राजा लामायाव जों सानफा गाहाम उखैहाबना थादोंमोन राजा लामायाव जों सान्दुं खामै खिबुआव थिफुयै जों जिरायहाबना थादोंमोन हाइवे रेटआव जों रायजो राजानो जों मा होफैदों जों डिभाइड आसाम 50-50 बिदोंमोन बावहाय जों मा लिरदों 60-30 बेफोरबायदिसो जाहैदों बेफोर खोथाखौ बिथांमोनाबो सानो ओंखायनो जायफ्रा फेसबुक पेजाव लिरो एसे साननानै लिर आरो सिन्था खालामनानै लिर नङाब्ला सोरबा नङा सोरबाया माबा मोनसे थांज्रोमनो लिरनानै होबावगोन बे बाथ्राया
थ' जायखिजाया बाथ्राया एफाराब सिरियास इम्पर्टेन्ट नङा सोरबाया जुदि बिखायाव नांदोंबा क्षमा बिदों सोरनिबा खर' जुदि नांदोंब्ला बा रागा जोंदोंब्ला बिथांमोनाव आं क्षमा बिदों जों आं थांनायनि UPPLआव हाबनायनि BPF आव हाबनायनि बा माबा मोनसे BJP कंग्रेस AIUDF ना AJP बा बहाबा सब पलिटिकेल हान्जायाव हाबनायनि सिन्ताधारा दासिमबो खालामाखै एजे जोंहा इउनाइटेड फराम अफ XNDP दङ आं इउनाइटेड फरामनि XNDP हिसाबै थागोन आं बिसोरजोंनो थाबाय थागोन आं गुबुनजों गैया सोरबाया माबा माबि लिर बेवहाय आं बुंनांगौ जेबो गैया खिन्थु एनिथिं एमजेआबो आंनि सिन्ताधारायाव आं बेक्तिगत मोनथिनायाव बिबो रावबो पलिटिकेल हान्जाजों इनभल्भ गैया आरो हाबनायबो नङा थ' दिनै भिडिअ बेखिनियानो जय बर' हारिनि